थांफिननोसै दसे ओरैनो बेरायफैनाय जाबाय थांफिननोसै दा सिजोनल नङा माने बेवहाय सिजोनेल नङा ओंखायनो मानसिफ्रा फैयाखै सिजोना बैसागु समावसो जायो बेनि सिजोना बेयाव फैनायनि सिजोना माथो दैबो गवासै दे नारबाय था गगोन खोमा बाहायथारिखाय गाज्रि जाबाय जानांगौ Hello guys. थांनो नागिरबाय माबायदि मन्दिरा माबायदि बेरायनो मोजां ना खारलाबायनाङालै लासै ini ना नोंसिनि बे न'निफ्राय एकदम स्लिम स्लिम नुहुरनाय हाजोआ बेनो ना दिनैसो खाथियाव नुफैबाय हाजोआ बेनो जोंनि न'निफ्राय बेखौनो बिराद स्लिम स्लिम नुहुरोना हाजोआ गोजौनो दा खाथियाव नुनानै माबायदि मोनफैगोन नों हाजोखौ गाखोनो हागोन ना हाया हागौमोन नों हाजो गाखोफेरदों ना गाखोफेराखै एबार गाखोगोन ना बावखुंग्रि हाजोआव गाखोगोन बैसागुआव एबार फैगोन बैसागुआव ओंखायनो गासिबो मोसादों औ मालाय हाबासो जादोंलै बे गामियाव हाबा दहाय जों थांनायाव माथो बिस्राबो मोसादों दै सारनायनि मालाय रंजादों सोरखौ दै सारा दै सारनाय माने बार्थडे पार्टी सोरनि बार्थडे बे आगैनि जोनोम सान जा बै मानो उखुन्दै गखो हा आरो बैयाव उखुन्दै गखो इन्डास्ट्रि गोजौ थांनो नागिरबाय औ उखुन्दै गबायना इन्डास्ट्रि ब्रा एनटिपिसि होनो एन्टि नेशनेल थार्मेल पावार कर्परेसन थासै जाबाय फैदों नाख्लाय खाथि सफैथारबायना नायनोसै औ नायनो लुबैथारदोंमोन ना नों ओंखायनो नायनोसै मा बुस्थु फांखा गाबखो हेलौ गाइस नुबाय नों नायनो लुबैनाया नुबाय नुनानै माबायदि मोनखो नुबाय ना औ मेसिन गाबदों फै मुर्ति गान नागिरदों गार नागिरदों ओइलाय गार नागिरासो
बै फारसेथिंबो गारो ओरैबो गारो